खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ वेस्ट बेंगल तामिलनाडुआव गोदान सोरखारा समायखिरा लाखांनायनि उनाव खोथा होखानाय बादियै दिनै आसामावबो एनडिए सोरखार एबा बिजेपि सोरखारा समायखिरा लासिगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नैथि खेबनि थाखाय फिन आरोबाव गिबि मन्त्रि महरै समायखिरा लानायखौ दिनै नुनो मोनसिगोन। हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे 4 एमएलए फारियै भारतीय जनता पार्टी बीजेपीनि रामेश्वर तेली, असम गण परिषद थामहिनबा एसडीपीनि अतुल बरा, बोडोलैंड पिपल्स फ्रन्ट थामहिनबा बीपीएफनि शरण बर' आरो अजन्ता निउग बिथांमोना गोदान मन्त्रिफोरनि थाखाय केबिनेटआव समायखिरा लागोन। सायख'जानाय मन्त्रिफोरा मा मन्त्रि बिबानाव मोनगोन बिथांमोनखौ बावैसो उनावनो मिथिनो मोननाय जागोन। दिनै गुवाहाटीनि कानापारायाव 11:30 रिंगायाव आसामनि नैथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि महरै समायखिरा लागोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो राजनाथ सिंहनि सिगाङाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मख'जाथावदि बिटिसि ओनसोलनिफ्राय माजबाद विधानसभा बियाबनि बीपीएफनि एमएलए शरण बर'आ फिन मन्त्रि महरै मोनफिननो हानायनि थाखाय बिथांनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। बेराफारसेथिं गिबि मन्त्रिजों लोगोसे 4 मन्त्रि समायखिरा लानाय हाबाफारि एबा दिनै आसामनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लानाय हाबाफारियाव गोदान सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानाय नङा कंग्रेसनि सासेबो एमएलएआ बाथ्राखौ बुंदों गौरव गगैया, जेराव कंग्रेसनि सासेबो एमएलएआनो समायखिरा लानाय हाबाफारियाव नुजाथियैनि बाथ्राखौ थांनाय सानखालि रोखायै फोरमायथिनानै होदोंमोन। आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरव गगै बिथाङा बिटिसिनि गोदानै थिसनजानाय सीएसबी सोद्रोमाफोरा समायखिरा लाबाय। समबारखालि एबा मैया बिटिसि सेक्रेटारिनि कनफारेन्स हलाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मिरु सायख'नाय बर्ड थामहिनबा सीएसबीनि 11 गोदानै थिसनजानाय सोद्रोमाफोरा समायखिरा लायो। बिटिसिनि सोद्रोमा नेहाथारि आरो गुबुन मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव बिटिसिनि उफ्रा प्रिन्सिपाल सेक्रेटारि प्रानजित वारिया समायलानाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों गोदानै थिसनजानाय सीएसबी सोद्रोमाफोरखौ नेमखान्थि बादियै सोसननाय जायो, जाय बिथांमोना बिटिसि खुंथायनि सिङाव थिसनथाय आरो सायख'नाय खामानिफोराव एबा आनजादफोराव मैखोमै बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। दाखायथिनि गाग्लोबनायजों मोगा-मोगि जानांनायनि उनाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो नगावनि डक्टर रन्जित सयखियानि बिसि रुपरेखा सयखियाया जिउ गोमाबाय। थैनाय रुपरेखा सयखियानि गोथै सहखौ न'आव लाबोनायनि उनाव दुखुनि मोनसे फोरमायनो हायै आबहावा सोमजिदों। बिसिनि गोथै सहखौ न'आव लाबोखांनायनि उनाव गोसो गोरबोजों डक्टर रन्जित सयखिया बिथाङा बुङो दि आंनि बिसिखौ बुथारबाय, आंनि गथ'खौ दा सोर जोथोन लागोन? दा आंहा मा जागोन? देहा फाहामगिरिनि बिसिनि गोथै सहखौ न'आव लाबोनाय लोगो लोगोनो माखासे आइजोफोरा बुथारगिरिखौ गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामनानै लामा होथेनानै ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिहोयो। फिन आरोबाव गोरिब दुखिया नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोबां समफोरावनो PMAY नि न' मोननानै गोबां सुबुंफोरा गोजोननाय मोन्दों। फिन आरोबाव आसाम रायजोआव गोदान सोरखार दानायनि उनावनो दुखुथिया नखरफोरा मोननो थांगासिनो दं लाख PMAY नि न'। रायजोआव गोदानै 15 लाख नखरफोरनो सोरखारा होनो थांगासिनो दं पाक्कानि न'। भारत भुटान सिमना ओनसोलाव फिन मोनसे दुखुनांथाव जाथाय। हाग्रानि मैदेरनि गाथारनायाव माथिउस उरां मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा। मैया फुंबिलि 5 रिंगा समाव बरादार दैमा जिङाव थानाय हाग्रा ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि फालोनिफ्राय जानगार बोनानै मासे मैदेरा हरखाबै उनथिंनिफ्राय गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जायगायावनो जिउ गोमायो। जाथायनि उनाव न'फोरनि माखासे सुबुंफोरा खुद्रिसारो। जों मा खालामना सोलिगोन? जोंनि न'खरनि खामानि मावग्रा मानसिया गोमालांबाय। सोरखारा जोंनो थाबैनो खहा सुफुंनायनि राहा खालामना होनो दाबि खालामो। जाथायनि उनाव डिमाकुसि पुलिस थानानि मोनसे गिदिर हानजाया जाथायथिलियाव नुजाथिना गोथै सहखौ थैनाय आनजाद खालामनो थाखाय अदालगुरि सोरखारि देहा फाहामसालिसिम दैथायहरो। आथिखालाव ओनसोलाव दुखुनि साया गोग्लैदों।
मैया हजाइ जिल्लानि रेंबेंनि 36 नं माहारियारि राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। काटियातली एस.टी. थमास इंलिश स्कुलनि फरायसाफोरखौ लानानै थांबाय थानाय टाटा सुमु गारिया जाब्रबथायाव सा 14 फरायसाफोरखौ जोखोम खालामो। खौरां मोननाय बायदिब्ला फरायसालिनिफ्राय ओंखारबोनायनि उनाव AS09E8161 नम्बरनि टाटा सुमु गारिया फरायसाफोरखौ लानानै दबका फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो कन्ट्रल खोमानानै रेबें ओनसोलाव जाब्रबथाय जायो। अजद होनाय बायदिब्ला गोख्रैथिजों अभारटेक खालामनो नाजानाय समाव गारि सालायगिरिया कन्ट्रलखौ खोमादोंमोन आरो गारिया माहारियारि राजा लामायाव बेलथायदोंमोन। जाब्रबथायनि उनाव जायगानि थागिबि आरो पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिहैनानै रैखाथि होनाय हाबाफारिखौ लादोंमोन। जोखोम जानाय फरायसाफोरखौ थाबैनो खाथिनि देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय सुबुंनि हालोदा जेबो गाज्रि नङा। फारसेथिं बे जाथाया ओनसोलाव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। गंसे फरायसालिनि जोबोरैनो दुखुनांथाव खौरां। बिजाब गैयैनि फरायसा फरायसुलिफोरा जानांदों खाराव माराव। सोरखारनियाव बिजाब थाबैनो दैथायहरनो खावलायदों उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरा। थारैनो मा जामारदों बर' बिजोंनि फरायसालिफोराव? थारैनो एखनबा बिजाबनि आंखाल, एखनबा फोरोंगिरिनि आंखाल नुजाथिदों गोबां फरायसालिफोराव। थारैनो साननो गोनां बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो फोजोबस्रांनायनिसो सोलो लादों नामा? एखनबा फोरोंगिरिनि जेंना, एखनबा बिजाबनि आंखाल, थारैनो गोबां सोंथि जानानै फैदों आरो साननो गोनां जानानै फैदों। बेबादिनो धेमाजि जिल्ला जनाय तेलाम पन्चायतनि खराइबारि गामिनि केराइगुदि बर' गुदि फरायसालियाव बर' बिजोंनि बिजाब गैयैनि जाहोनाव फरायसा फरायसुलिफ्रा जानांदों खाराव माराव। थारैनो जोबोद दुखुनांथाव। उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफ्रा मोनसे भिडिअनि गेजेरजों बिमानि रावजों फरायनो बिजाब गैयैफोरखौ थाबैनो दैथायहरनो थाखाय खावलायदों आथिखालनि सोरखारखौ। बिथांमोना भिडिअखौ मोनसे समाजारि बिजोङाव फोसावदों, जेराव जनाइनि तेलाम पन्चायतनि खराइबारि गामिनि गंसेल' नायल'जाल' केराइगुदि बर' फरायसालिया मा जेंना जानानै दं बा मा जेंना जानानै दं। फरायसा फरायसुलिया गाव गावनि दुखु जारलाखौ फोरमायथिदों। गावनि बिमा रावजों फरायनो बिजाब गैयैनि जाउनाव फरायनो थाखाय बिजाबफोरखौ थाबैनो दैथायहरनो खावलायदों आथिखालनि सोरखारखौ। गोबां मानसिफोरा गावबा गावनि खाबुनि थाखाय ओरै बारलाय हरै बारलाय बिप बिपखौ रायबाय। बेबायदि सुबुंनिफ्राय हाग्रामा महिलारिया सांग्रां जानांगौ। बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया। बिटिसिनि गेजेरजों बर' हारिनि राव, थुनलाइ, हारिमु, जाथि दानाय, हा हुनि रैखाथि, जोंनि सिनायथिया जाहाथे थालाङा आरो गुबुना जोंखौ नाख्रेबनो हाया, बेनि थाखाय हाग्रामा महिलारिया सांग्रां जानांगोन। एबसु बिबान थानाय समाव दिपेन बर' खालामनाय दादागिरिया दा गैलिया। एनडिबिआ 35 बोसोर बावसोमदोंमोन। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों प्रमद बर' आरो दिपेन बर' मोना दै खालामनानै होबाय। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारिया बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव सनितपुरनि राङापारायाव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। आमलगा गामियाव सिखाजों दानथारदों सासे सुबुंखौ। दानथारग्रा सुबुंनि मुङा निर्मल मस्कि मुन्डा, जायखौ पुलिसआ दासान्दि खानो हाबाय। बिरु लगुनजों नांज्लायनानै निर्मल मुन्डाया बिरुनि गोदोनायाव सिखाजों दाननानै दानथारो। बे जाथाया राङापारा हालामाव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि कासियासुबानि फुजिमा बर'आ MBBS जानो हाबाय। कासियासुबा बायदि गामि गोथौनिफ्राय डक्टर जानो हानायाव न'खरजों लोगोसे खाग्राबारि कासियासुबा गामिनि रायजोफोरा गोजोननाय फोरमायनानै फुजिमा बर'खौ बरायदों। मख'जाथावदि फुजिमा बर'आ कासियासुबा गामिनि बिटिसिनि बारग' MCLA रातिराम बर' आरो महेश्वरी बर'नि नैथि फिसाजो। मोनसे दुखुनांथाव खौरां। तेलुगु सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंगुरा रुंसारि जाबाय। भरत कान्त मुंनि सासे तेलुगु फावखुंगुरा लामा जाब्रबथायाव जिउ खहा। हायद्राबादाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जायगायावनो थैयो फावखुंगुर भरत कान्तआ। उदालगुरिनि रिभार रिजर्टआव 13 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय। मख'जाथावदि थांनाय 16 एप्रिल खालाराव गोमानाय रौता आमिनपारानि गोमानाय सासे हिन्जावसाखौ
20 साननि उनाव पुलिसा काहीबारियाव थानाय रिभार रिजर्टनि मोननो हादों, जेराव गावनि बिगुमै बाच्चा आलिया हिन्जावसाखौ रिभार रिजर्टआव दोननानै जिनाहारि खालामदोंमोन। बेफोरबायदि समाज बेरेखा खामानि मावनो जायगा होनाय रिजर्टखौ सिल खालामनायजों लोगोसे बेबायदि खामानियाव लोब्बा थानाय सुबुंनि हेंथायै राहा लानो जायगानि सुबुं आरो हानजा आफादफोरा दाबि खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे बारनिफ्राय सी-टेट आनजादखौ बर' रावजोंनो लिरनो मोनसिगोन। सी-टेटआव बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै थिसननाया दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि गोलाव समनि दाबिमोन। बेखौनो बिथा खालामनानै थांनाय 10 फेब्रुवारि 2026 खालारखालि सानजौफु 2:30 रिंगायाव भारतनि मानगोनां सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानजों मानगोनां बिथांनि मावखुलि पार्लियामेन्ट हाउसआव सोलोंथाइ आयदाखौ लानानै भारत सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफोरनि नुजाथिनायाव एबसुआ गोबाव समनिफ्राय दाबि खालामबोनाय सोलोंथाइनि माखासे दाबिफोरखौ मोगथां महर होनायनि थांखिजों गोथौ आरो गुवारै नायबिजिरसंनाय आरो सावरायनाय जादोंमोन आरो बै सावरायमेलनि गेजेरजों माखासे दाबिफोरा दैखांजादोंमोन। फारियै बर' फरायसा थानाय गंफ्रोमबो JNV आरो केन्द्रीय बिद्यालयाफोराव बर' MLखौ थाखो 12सिम फरायनो मोनहोनायनि थिरांथा, JNV गायसनजायै मैखोम बर' फरायसा थानाय जिल्लाफोराव थाबैनो गोदानै JNV गायसननो आरो क'क्राझार जिल्लानि थाखाय फिन गोदानै जिल्लानि बेन्दोंआवनो JNV गायसनफिननो थिरांथा होयो। सी-टेटनि उननि जानो गोनां आनजादनिफ्राय बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो हानायनि थाखाय होनाय दाबिखौ मावफुंनो थिरांथा होनाय, तेजपुर इउनिभार्सिटि आरो आसाम इउनिभार्सिटियाव बर' बिफान थिसननो थिरांथा होनाय, सैनिक स्कुलनि मुं थिसननाय आनजादाव बर' रावनि सोंथि बिलाइजोंबो आनजाद खुंनो थिरांथा होनाय, नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिपनि सोंथि बिलाइखौ 2025 मायथाइनिफ्राय बर' रावजों बर' फरायसाफोरनो सेबखांनानै होनायनि थाखाय एबसुनिफ्राय भारत सोरखारनिसिम साबायखर बावनानै बोसोरफ्रोमबो थाद'नाय गैयाजासे बर' रावनि सोंथि बिलाइ होलांबाय थानो खावलायबावनाय जायो आरो बिटिआर गोरोबथायाव थानाय मिरुआरि सोलोंथाइ फसंथानफोरखौ थाबैनो मावफुंनो एबसुनिफ्राय दाबि दैखांनाय जालांदोंमोन। दाबि बादियैनो देग्लायनिफ्राय सी-टेट आनजादाव बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो मोननायनि थाखाय मोनथायखौ होनायनि दुलाराय बर' फरायसा आफादा भारत आरो आसाम सोरखारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।